फिन खेबसे रायजोफोर बयखौबो चेनेलाव बरायग्रोनानै लानाय जाबाय। आङो सिगाङावनो खिन्थानाय थाबाय दिनैनि भिडिअआहाय एसे माने गोलाव जागोन आरोना। थ' एसे धैर्य हमनानै नायलांदो नोंथांमोना जायफ्रा इन्टारेस्टेड थानाय आरोना। आरो भिडिअआ मानि सायाव जागोन मिथिखाबाय। थ' बिदिब्ला जागायलांदिनि। रायजोफोर आंनिया माने फैयै फैयै 5K कमप्लिट जाबाय। थ' मा होननानै आरो नोंथांमोनखौहाय साबायखर बावहरबावनो आङो जोबोद साबायखर थाबाय। थ' नाजानायनि गेजेरजों फैयै फैयै दिनैहाय 5K कमप्लिट खालामनो हाबाय, 5000 कमप्लिट साबस्क्राइबार। थ' बिनि थाखाय आङो नोंथांमोननिसिम कंग्रेचुलेसन जासिहरनाय थाबाय आरो जोबोद गोजोननाय मोनदों जेन गोसोआव थुलुंगानाय मोनो भिडिअसफोर लाबोनो थाखाय। थ' नोंथांमोननोथ' दा जेबो होनो हानाय नंलिया। दा जियानो हक आंनिफ्राय गोरबो सिंनिफ्राय साबायखर नोंथांमोननिसिम बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय आरोना। दा जियानो हक आङो बिदिनो सम सम भिडिअसफोर लाबोबाय थागोन हानायमानिखौ आरोना, नाजालांगोन। दा नाजायोब्ला हायो, नाथाय नाजायाब्लाथ' आरो हानाय नङा ना, सम होनो हानांगोन आरो। दा जियानो हक नोंथांमोननि अननायावहाय आङो 5K साबस्क्राइबार कमप्लिट खालामनो हाबाय। बिनि थाखाय साबायखर थाबाय नोंथांमोननिसिम। नैबे समाव आङो सुंद' आपडेट्स लानानै फिन खेबसे आंनि चेनेलाव आङो नुजाफैनाय जाबाय। थ' बे आपडेट्सआनो जाहैबाय जोङो मिथिनो मोन्दों CM-AAA जोङो 2.0 आवगोलनि थांखाबाय। आवगोलावहाय जोङो एसे दावराव दावसिबो जालांनायबो नुनो मोन्दोंमोन। थ' CM-AAA रांखौहाय लानानै थ' बिनि उनावहाय आरोबाव 2.0 एप्लाइ खालामनाय अपसन फैदोंमोन। थ' एप्लाइ खालामदोंमोन, ओमफ्राय मा जाखो मिथिया। गेजेरावहाय खनसे माबा मोनसे साबमिट खालामनाय अपसन ओंखारदोंमोन। थ' बेवहाय साबमिट खालामनानै होदोंमोन। दा साबमिट खालामनायनि उनावहाय दिनै दुखुन माबा आपडेट नायोब्ला दुखुन बेवहाय अलरेडि माने 2024-2025 बेबायदि माने क्ल'ज देखायनायखौसो नुनो मोनो आरोना। दा मिथिला, जोंहा नैबे डिसेम्बर दानावनो माखासे जायफोरा आगोलाव मोनदोंमोन आरो बेबायदि नैबे नैथि किस्तिखौ मोननायनि चान्स दङ आरोना। नाथाय गोदानफोरा जुदि इन्टारभिउफोर होनो मोनदोंबा, सेलेक्ट जादोंबा निस्सय मोनगोन। आरो जोंनिया मा जाखो मिथिला, थालांबाय आरोना। थ' मोननायमोनब्ला हामगौ सानदोंमोन। मोनो ना मोना नायनोसै, आरो गोदान एप्लाइ खालामफिननांगौबा खालामनोसै आरोना। थ' डिसेम्बर दानावनो माने रां हाबगोन होननानै जोङो मिथिनो मोनगासिनो आरो। थ' मा बुंबावनो दा, नेनोसै मा जायो, मा आपडेट्स फैयो ना। इन्टारभिउखौ खिन्थु नैबे 2.0आवहाय होनो मोनखायाखै आरो। इन्टारभिउ होनो मोनाबाथ' आरो मबेयाव मोनलाबायनो ना। थ' मा आपडेट्स फैयो, नोंथांमोनाव माबायदि देखायदों एसे कमेन्ट्स खालामहर। आरो इन्टारभिउफोर होनो मोनदों ना मोनाखै। 2.0आवबो माने एसे मा जाखो मिथिला ना। थ' आङो एप्लाइ खालामफिनदोंमोन, खिन्थु गैया आरो बेबायदि जेबो माने इन्टारभिउ जेबो गैया ना। थ' एसे खेथि मावनो सानदोंमोन, मोनोब्ला माथो जेबोआनो जाया ना। जियानो हक आङो नैबे समाव एसे बारियावहाय हाबनो लादों, एसे दिन्थिलांनि। आबाद दङ आरोना। थ' आबादा दिनैना माने ड्रेगन जानाय नङा दै, एसे दस्रा आबादखौ आङो एसे दिन्थिनो लादों आरो रायजोफोर। आबादा माने बेनो आरोना, नै मा बिलाइ बियो मिथिखायोना बेखौहाय बयबो। थ' नै गोजौ जाबाय आरो आङो गोबां दिन जाबायमोन भिडिअ लाबोयैया बे आबादनि सायावहाय। नै मानग्लोबजोब्बाय, बिराद बरिया मानग्लोबबाय आरोना। माबायदि गोजौ जाबोजोबदों नै, बेबायदि मानलागासिनो आरो नै गाहायनिफ्राय एकदम। आरो नै बिथिंजाय दङ, थ' बेहायबो एकदम माने मानग्लोबजोब्बाय आरो नै आपथ' गोजौसिम सहैबाय बियो। आरो गाहायथिं ओंखारबोबाय नै मानग्लोबनानै। बेबायदि मानग्लोबजोबगासिनो माने। बेयावबो दङ नै
बिदि आरोना सायाव पाइप लागायना होनाय जादों। थ' नैबेयावबो बेबायदि मानख्लायबोजोब्बाय गोजौनिफ्राय माने मानग्लोबजोब्बाय आरो ओरैबायदि रोदा सुरखायनो रोदाया बिराद गोलाव गोलाव रोदा सुरो। नैबेथ' बाज्रुमबाय गाहायजों ओरै थांनानै बेहाय माननानै नै बिथिंजाय माने फुरा बाज्रुमबोबाय आरो नै मानख्लायबाय। थाइसिगोन बेफोरो माने फिथाइ थायनायनि सम जासिगोन आरोना। नै दङ बिदिनो सिगांथिं नैबेबो मानजोब्बाय एखे माने समावनो गायनाय मोनसे समावनो बियो गासिबो मानलाजोब्बाय आरो। रायजोफोर आङो उनावहाय सम मोनोब्ला मोजाङै एक्सट्रा बेखौहाय एक्सप्लर खालामगोन आरोना। थ' दिनै गोलाव खालामनो सानाखै खारन भिडिअखौ बानायलांबाय थायोब्ला भिडिअआ जोबोद गोलाव जायो आरो बरिं जायोना। थ' बिनि थाखायनो आङो बारा गोलाव खालामला भिडिअखौ बेसेखिनियावनो फोजोबनोसै। आरो आंनिया माने एसे साउन्ड कुवालिटिनि प्रब्लेम फैयो मबाइलावहाय साउन्डआ एथबां मोजां थाङा। थ' बिनि थाखायनो थ' जोबोद दुखु मा बुंनो दा माने मबाइला एसे प्रब्लेम आंना मिथिनो मोन्दों आं माने आंबो सेस्था खालामबाबो माने साउन्ड कुवालिटिखौ बारायनो हायाखै आरोना। थ' मबाइला एसे बोराय जाबायथ' बेखायनो माने एसे साउन्डआ माने मोजाङै क्लियार जाला आरो। थ' सेस्था खालामबाबो माने हायाखै। दा जेन' हक आङो नेक्स्ट टाइम मोजां बेबायदिनो माइक मोनोबा आंनिया माने बया माइकआ मायावबा थाबाय नागिरनानै मोनाखै। बया माइकखौ लागायोबासो आंनियाव माने साउन्डआ एसे मोजां फैयोमोन आरो। थेवबो आङो दिनैहाय नैबे K8 माइक्र'फनखौ लागायदोंमोन। थ' साउन्डआ माबायदि जायो दा मिथिला एसे कमेन्ट बक्सआव खिन्थाहरदो। आरो नैबे आबादखौहाय नोंथांमोना बयबो मिथिखायो जानांगौ ना। थ' एसे कमेन्ट्सआव खिन्थाहरोब्लानो जाबाय मा आबाद। थ' जेन' हक गोलाव खालामला भिडिअआ बेसेखिनियानोमोन। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। गोजोन्थों, बाय बाय।